आंखौ स्कुलाव लांदों ओमफ्रायो ना बेखौनो आङो लायनो थांबाय थादों। नै दायो गाहायाव आं सिरियाव ओंखारबाय। ओमफ्रायो बेहा देहाया मोजां नङामोन ना, ओमफ्राय दिनै एबार स्कुलाव लांबाय। ओमफ्राय बेखौनो आङो लायनो थांदों। मोनथिया मा जादों। ओमफ्राय आंखौथ' जेबो फन खालामहराखै, जेबो प्रब्लेम जायाखै खोमा। आङो दायो बेखौनो लायनो थांबाय थानोसै नै। स्कुलनिफ्राय फैनानै उन्दुफैदोंमोन। दुगैखांनाय लोगो लोगो बाबा उन्दुनो गाबबाय। ओमफ्रायहा उन्दुबाय। उन्दुना सिखारनानै ओमफ्राय आरो दासो ओंखाम जानो नामायदों नै। बिसनायावनो जनानै खाम जागोननो आरो बेहा। ओमफ्राय नै चिकेन पकरा जाबाय थादों। ओमफ्राय बेहा बियो दाल, सानफ्रोमबो बेनो दालि नांगौ, माने एभ्रिडे दाल ने सना, एभ्रिडे दाल कारि जायोना सना नोङो? झाल पानी खा। बिसनायाव मानो जागोन? बिसनायाव जानायनिबो खुरां दङ। नै टिभि नायनानै जागोन ना बियो एला, बेखायनो बियो बिसनायाव जगोन, मिथिबायना लोगोफोर? ओंखाम जाखांनानै आरो स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम जाखांनानै सिलाइखौ गेलेदोंमोन। ओमफ्राय अपारेसन खालामबाय, हनै अपारेसन खालामजोब्बाय। हनै सिङाव मा दङमोन मा गैयामोन, सिङाव नैबे दङमोन आरोना, अपारेसन खालामनानै होबाय। मा होनबावगोन आरो बेखौ खास'ना उल्टा खाय, उल्टा खायखि थि। आङो बेयाव लाबाय धुनिया बिलाइ। धुनिया बिलाइखौ आङो लाबाय, दुन्दियाबो होनो ना मानसिफोरा, दुन्दिया बिलाइ होनो। ओमफ्राय आङो धुनिया बिलाइ होननानै बुङो, धुनिया मस्ला, धुनिया मस्ला होननानैहाय बुङो आङो लोगोफोर। ओमफ्राय ना जों गासिबो मिथिखायोना धुनिया मस्लाखौहाय। ओमफ्राय बे धुनिया मस्लाखौ आङो बेयाव एसे लाबाय, बेसनजोंहाय, माने बेसनजों आङो मिक्स खालामबाय। ओमफ्राय आं बेखौ नैबेयाव फ्राय खालामहरगोनलाय, माने इफ्तार दङ ना दायो, इफ्ताराव जानो थाखाय बेखौ रेडि खालामहरदों आरोना। नै नायलांबाय थादो लोगोफोर अब्ला। अके, ঘুমাবে। তোমার ম্যাগিটা খাওয়া না? এই মশা উড়ানো চালু হয়ে গেল। ओमफ्राय आङो बेयाव आंनि हौवाखौहाय अननायजों मोनसे खेजुर जाहोदोंमोन, माने बियो फास्टिं थादोंना, आंथ' फास्टिं थायाखै, बेवखाय आं बेखौ अनबाय आरोना।